Good morning, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नै दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय आं बिब्दि भिडिअखौहाय फार्स्ट टाइमनि थाखाय लाबोनाय जादों। बेनो जाहैबाय जोंहा बिमाया दिनैसिमबो जेरावबो पार्लाराव हाबफेराखै आरो लोगोसे अइल मासाजबो खालामजाफेराखै आरोना। बेखायनो आं सानबायखि फिसाजोनानो सेलुन दङ जिहेतु खेबसे एक्सपिरियेन्स होनि थ' लाइट अफ आरो नोंथांमोनाबो नायदो। लोगोफोर आं फंसे खोथा खोन्थानो जोंहा बिमाया ओरैबायदि आरोना गाव जायालासिनो थानानै जोंनो जाहोगोन। एक्सुवेलि बयनिबो बिमायानो बिब्दि जायो, बिमा माहारियानो बिब्दि जाखायो। अब्लाबो आं जुदि मालाबाफोर जुदि बेखौ बिदि बुङो थुदो दिनै सेलुनाव थांनो अइल मासाज खालामना होगोन बा पेडिकिउर खालामना होगोन होनना बुंबाथाय बुङो है बे थाव मासाजखौलाय मानो खामलायलायनांगौ 10 थाखानि नारेंखल थावनि बायनानैनो फोनना लानो हायो, बेखौलाय मानो बेकारनो फैसा गारनो बेबायदि बुङो आरोना। थ' दायो आंहा आंनि अन सेलुन थानायखायसो बिमाया ना बुंनो हायासै। थ' निस्सय बे बिराद गोजोननाय मोन्दों जानांगौ आरो आंबो गोसोआव दिनै बिराद गावखौनो गोजोननाय मोन्दों। जोंनि बिमा बिफाया जेब्लासिम जोंनि गेजेराव दङ जों बेनि भेलुखौ बारा बुजिया नङा होमबा लोगोफोर। नाथाय जेब्लासिम जोंनि बिमा बिफा जोंनि आंगोआ जोंनि खाथियाव दङ जों बेखौ भेलु होनो रोंनांगोन। आरो मानसिनि जिउआथ' दानो दं दानो गैया थ' बेखायनो बयबो मिलायनानै थानांगौ। गावनि बिमा बिफाखौ हाजासे सनमान होनांगौ, इसोरनि सेबां जोङो बिसोरखौ साननांगौ आरोना। थ' नोंथांमोना मालाबा बिब्दिनो बिमा बिफाखौ बिब्दि पेम्पार खालामफेरदोंना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलाय। जुदि खालामाखैबा खालामना नायबानो जाबाय। ओरैबायदि गोजोननाय मोनो गोसोआव, बिराद खुसि मोनो आरोना, गावखौनो देरहानाय बायदि मोनो। नै लोगोफोर दायो रुट टाचआप कालार खालामगोन आरोना। बाखिखिनियाथ' गोसोमैनो दङ, खालि रुट टाचआपल' खालामगोन। ओमफ्रायहाय नै ड्रायारजोंहाय ड्राय खालामबाय। ओमफ्राय नायलाय खानायनि अबस्थाया ओरैबायदि रोजा जोंहा बिमानि खानाया, खिन्थु आंनिया बेनि माने आधा गुनबो लायाखै आरोना। ओरैबायदि गाज्रि लादों आंना, बाबानि लादों। ओमफ्राय जोंहा बिमानिया ओरैबायदि रोजा ओरैबायदि रेदें रेदें मोजां, खिन्थु जोंहा बिमाया सेम्पुल' फोनो, कन्डिसनार फोना नालाय बेखायनो बिराद राफ आरोना खानाया। ओमफ्राय आं बुंबायखि एसे हास'वा बिदि होनदोंमोन आरोना। खिन्थु फिसाजोनि खोथाखौलाय बहाथो दाननो हानो, एसे हास'नानै होनो होबाय आङो समान खालामनो थाखाय आरोना। ओमफ्राय बिमाया होनगासिनो दंमोन एसेबाबो हानाङा, खाथब जानाय नङा। जोंहा बिमाया खालि खाथबोल', नाथाय दिनैहाय नै नायदो माबोरैहाय नुदों। एकदम शकुन्तला, पद्मिनि आरो मा नामा समायगोन। नै डिम्पोला नायदो लोगोफोर, जोंहा बिमाया साइज ना समायना ना। बिमानि डिम्पोला लायासै, सबाइ बिमायालाय एसे लाबाय, खिन्थु बिमानिया गिदिर आरो सबाइ बिमाया। आंनियाथ' सबाइ बिमाया फिसासो नालाय। माबोरैहाय नुखो आं बिराद गोजोननाय मोन्दों दिनै। बेखायनो नोंथांमोनजोंहाय भिडिअखौ शेयार खालामालासिनो थानो हायासै। ओमफ्राय गोसोमद्राय नुदों, बियो वास खालामबाय थाबानो खारगोन।